Good morning everyone लोगोफोर नोंथांमोन गासैखौ आंनि YouTube चेनेलसिम बरायबाय दिनै लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव भिडिअ मोनसे लाबोबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर आङो दायोहाय गुवाहाटीसिम थांगासिनो दङ मानो होनब्ला नोंथांमोना थांनायखौ नुना एसेबाबो मोनथिखादों बुरलुंबुथुर दैमाखौ मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना नायदो सराइघाट ब्रिजखौ सबानो बयबो मोनथिखायो स' भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै दा लोगोफोर जोङो मालिगाव बारनानै सानमारिसिम थांगासिनो दङ मानो होनब्ला लोगोफोर आङो दिनैहा खानायखौ स्मुथिं खालामनो फैदों ओमफ्राय लोगोफोर नैया ओंखारनानै नै मानो पार्लारखौ हाबनायखौ देखायनाय जादों मानो होनब्ला बारग'ना नाथाय बिदिनो उखुम गोमायावबो थांबा दामाने जोङो सिङाव हाबहैबाय हाबहैनानै एसे ना दंथ'यो दसे समय मानो होनब्ला जोङो 10:30 मोनहैदोंमोन ओमफ्राय फैयाखैमोन आरो खानाय बोग्राफ्रा ओमफ्राय दा थांग्रो लोगोफोर दसे जनायनि उनाव आंनि खानायखौ सेम्पुजों बरिया वास खालामना लाग्रोदों ल'रियेल सेम्पु गासैबो ल'रियेलनि इउज खालामदों बिनि उनावहा ल'रियेल मास्क क्रिमखौ फुनना होदों फुननानै 1 आवार दोनदों आरो बिदि प्लास्टिक मेरायनानैहा दा लोगोफोर प्लास्टिकखौ बोखारनो जाबायना जायाखै माने नायदों आरो बिसोरो ओमफ्रायहा खानायखौ बोना नायदों माने सफ्ट स्ट्रेन्ड जादोंना जायाखै प्लास्टिकखौ लोगोफोर दा बोखारना होबाय बोखारनानै बरिया वास खालामफिननानै ड्रायारजों फिन फोराननानै दा माने आंनि खानायखौ बोगासिनो दङ फार्स्ट खेब बोनाय मा होनना बुङो बिदिखौ आं बारा मोनथिया ओमफ्राय लोगोफोर जोंनो केमेरामेना माने फार्स्टनिफ्राय भिडिअखौ मोजाङै डिटेल्स होआखै ओंखायनो आं नोंथांमोननो बुंना होनो गोनां जादों ओमफ्राय मा होनना बुङो माबा आइरन होनाय होनना बुङो बै दांबाय थानायखौ आइरन माने होबाय दङ आरो दा आं खानायखौ बिदि बोग्रा आगजुजों लोगोफोर नोंथांमोना बै सासे सेंग्रा नायबाय थानाय नुदों बेबो हेल्प खालामदों ओमफ्राय नै सासे मेन आरो ओमफ्राय लोगोफोर बे सेंग्रासाया जाबाय बर' मंगलदैनि बर' होननानै सानथाराखैमोन जोंनि मेनेजार बायदियाव खोन्थानानैसो बर' होननानै ओमफ्राय बेयो दा सोलोंनोसो थाफैदो होनना बुंदो आरो ओमफ्राय आङो सोंना नायदों बे आंखौ जायबा खानाय बोबाय दं दा बियो बेसेके मोनो होननानै ओमफ्राय खोन्थादों आरो 20,000 मोनो लोगोसे इनसेन्टिभ मोनो होननानै ओमफ्राय लोगोफोर आथिखालाव माने हेयार मेकआप आरो हेयार स्टाइलिस्टबो माने बिराद ट्रेन्डिङाव फैदों जाय बे बिद्दाखौ सोलोंना लायो आरो गाव सेटेल जानो हागोन आरो आंहाबो सोलोंनोसो गोसो जायो ओमफ्राय मालाबा समबा सोलोंनो सानदों आरो जि टाइम लाखाबाय लोगोफोर हेयार स्मुथिं खालामनायाव माने कमप्लिट 11टानिफ्राय 3टा बाजासिम बेसेबां जाखो नोंथांमोनानो सानना नायदो ओमफ्राय लोगोफोर आंहा माने न'आव थांनोबो एसे दिगदार जायो बाइक गाखोनो ओंखायनो मादै लानायावनो थालांनो सानबाय दा नै जाहाज खाथियाव दङ लोगोफोर ओमफ्राय फार्स्ट जानोसै ओमफ्राय लोगोफोर फंसे खोथा माने आं हेयार स्टाइल खालामना माबाफोर थालांदोंबो जानो हानाय हेयार स्मुथिं खालामनाया मानो होनबा केमेरामेना भिडिअखौ मोजां लायासै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अबावबा थालांदोंबा
नै दा जों गाखोनाय जाहाजा फेनसिटिनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम फैदों आरो नोंथांमोना भिउखौ एसे नायदो हराव बोरै नुहुरो बैनो एसे जों फार्स्ट जाहां नागिरदों बुरलुंबुथुर जाबाय नोंथांमोना बुरलुंबुथुरखौ नै भिउखौ नायदों गोजाननिफ्राय गुवाहाटीनि बै लाइट जोंनायथिनिया मानसि बाजार गुवाहाटी मेन टाउन हरनि दृश्य नायदो लोगोफोर जों मादै उन्दै लानाव हाबदों ओमफ्राय बिसा माने दा बिल्डिंनि कनस्ट्राक्सन खालामगासिनो दङ 3 तालासो बिल्डिं लुगोन आरो दा सिंनि खामानिखौ पुरा प्लास्टार बानायजोब्बाय दिपलि दा मा होनना बुङो लिंटार होनाय ना माबायदि होनना दोङो फैथ्राखैमोन नालाय ओंखायनो एसे नायनानै नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय हरबो जाबाय बारा मोजां नुवासै नै ओंखाम ओंख्रि रेडि जाखानायमोन जों जाबायल' ओमफ्राय दसे रायलायबाय ओमफ्राय लोगोफोर बारा माने मादैलानाव थाबाय थानाय बा मा खालामखो बेखौ बानायबाय थानाय जाथिया ओरैनो दाउ बेदरजों जादों ओंखाम जागासिनो दङ मादै गोदोर लानायावनो माने साननै हर थानाय जानायसै मानो होनब्ला खानथामनि उनाव लेंहरफिनदों नालाय बिथांमोना ओंखायनो फिन खानाय स्ट्रेट होनो थांफिननांगौ लोगोफोर दा मादैलाखौ बिदाय होनोसै नै जोंहानि मादै आरो जोंहानि नानि सानै ओमफ्राय जोंहानि आदैया आंखौ दोनहैगोन जाहाज खाथिसिम दिनै खानायखौ सुस्राफिननो थांनो गोनां दङ स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालामबिन दा नै लोगोफोर आङो माने जाहाजाव गाखोफिनबाय दा माने स्टार्ट जासिगोन आरो जाहाजा खारनो फेनसिसिम बानायबाय थानाय जुदि खानायखौ सुस्रानानै फैबाय दिनै बोरै जाखो मिथिलासै थांबासो मिथिसिगोन आङो बास गाखोहैदोंसै दा लोगोफोर आंनि खानाय होनायाबा बोरै जाखो स्ट्रेटआ नोंथांमोननो उनथिंनिफ्राय देखायना होलाय ओमफ्राय लोगोफोर खानायखौ कालार खालामनाय बायदिसो नुयो आंनिखौ माने कालारानो ओंखारबाय थायो आरो गोदो 5 बोसोरसो आगोलाव कालार लानानै इमान खानाय गनानै थांबाय हास्लाय थांबाय नाथाय दाबो माने कालारिं नुबाय थायो आरो हमनानै मोनला खानायानो इजादनि जाखाबाय जों गोसो खानो लुगैयो ओमफ्राय कालार लादो नामा बिदि होनना सोंदों आरो आंखौ लानाय जायासै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बारा मोजाङै देखायनो हायासै मानो होनब्ला भिडिअ हमग्राया मोजाङै हमजाया आरो दिनैथ' हारसिंसो थांबाय आङो माने मा खालामनायखौ माने खोन्थाना होगोन नोंथांमोननो खोन्थाखादों गुफुर नोंथांमोना आंनि खाफालाव माने फथा नुबाय थादोंना बे फथाया जाबाय जोंहानि मादै उन्दैलानाव आं हाबबोदोंमोन मादै गोदोरलानिफ्राय फैनानै बियो माने हलिनि फथा फोनना हरदोंमोन ओमफ्रायहा लोगोफोरा दा आङो एकदम 2 नाम्बार नैथि मादैलानाव हाबफैलायबाय गरेस्वरआव मानो होनब्ला आङो रिक्सानि माने आमुनि नांदोंमोन ओमफ्राय फंबायाबो थाब मोनफैयाखै बे दा फैगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामना बावलांसै थेंक इउ गोजोन्थों